गिबियाव गासै नायगिरि मानगोनां बिथांमोननिसिम आं खुलुमनाय जासिग्रोबाय। दिनै आङो गलाघाट जिल्लानि धनसिरि हालामनि नयाजान गामिनि मानगोनां खरगेस्वर बसुमतारीनि न'आव फैदों आरो जों खरगेस्वर बसुमतारी बिथांखौ नि सायाव बिथांनि गासै जिउ जारिमिन आरो मावनायनि सायाव मिथिनो नागिरदों आरो बे समाव बिथांखौ खरगेस्वर बसुमतारी होननानै नङा बिथांखौ कहेन होननाबो मिथिनाय जायो आरो जों धनसिरि महकुमायाव बेखौ रायजोनि आबौ होननानै बुङो। दा आं बिथांनिसिम गिबियाव खुलुमनाय जासिग्रोबाय, बिथांखौ आं बरायबाय। जों बिथांनि गासै जिउ जारिमिननि सायाव मिथिनो लुबैगोन। आं गिबियाव बिथांखौ बिथांनि आबुं सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। दा आं गोदो जोंनि गवालपारा जिल्लानि जोंनि पस्ट अफिसा बे समाव रंजिलियावनो दंमोन। आं फैनाय समाव आथिखालाव दरंगिरि जादों। आं मासपारा गामियाव जोनोम जादों। आंनि बिफानि मुङा जादों स्वर्गीय मधुराम बसुमतारी आरो बिमा आंनि आइनि नामा जादों रुवानि बसुमतारी। दा बे जायगायाव आं जोनोम मोननायखौ जोंहा बे गिदिर डायरि लिरनाय गैयामोन, नाथाय जों लागानि गामिनि आंनि सोमोन्दोआव बिबथै जायो बिथां लाहुराम बसुमतारीया जेखौ आं देरनाय समाव खिन्थादों बेखौनो बुंनो सानदों जे आं 1335 सन बांलानि माने सप्तादियानो जागोन नामा बे समाव आं 70 मांखोआव जोनोम जादों होनदों आरो आं जेब्ला बे जोनोम बारखालि सुनिबारमोन आरो सुनिबाराव बेयाव जोंहा रुंजिले मोनसे मेला दं दल जात्रा होननाय बे समाव जोंनि बे गामिनिफोराबो माने कालि फुजा होयोब्लाबो बेनिफोरा जों माने निसिना बुङोमोन आजिखालि फ्लेग बा बिखौ लांग्रामोन आरो थिग जि समाव आं जोनोम जादों बे समावनो बेखौ लांनो लाहार फाहार खालामनाय माने हरिबल धोनि होनाय जानाय समाव आं जोनोम जादों। बे कारणे आंनि नामखौ बिफा बिमानि मुंनि मथे माने खुवारिं सिं बसुमतारी बेनिफ्राय जनसाधारण प्रबाद मथे जाबाय मा कहेन कहेन जाबाय। दा आंनियाव माने आरि समायाव स्कुलाव थांनाय समय जाबाय एसे जोंहा बे समाव जोंनि समाव एसे गेदेर जायोलै दानि गिदिर 5 बोसोराव थांनाय नङा देरनानैसो स्कुलाव थांनाय जायोमोन। दे बेरेथिं थांबाय प्रथमबो आं कासादलाव बै लाइयाव लिरगिरनो मोन्दों सुरि सोराफोरखौ बेनिफ्राय लाइजु लाइयाव बे समाव हांगारदों बे आखायनानै खिथिनो नांगौ। दा बे आरिया मास्टारा लिरनानै होयो। बे समाव जोंनि हेड मास्टार दंमोन माने जगत राभा लिरगुफोरानि खोब मोजां शिक्षाखौनो होयोमोन। बिनि उनाव जोंनि बेयाव मासपारायाव प्राइमारि स्कुला गठन जादों। दा आं बे प्राइमारि थाखोबा फरायनो हादों। बेसेबां थाखोसिम फरायखो नोंथाङा? फुरा बे ओरैहालागै बे समाव मानखौ तृतीय मानखौ सेस खालामदों आरो। आच्चा नोंथाङा गवालपारा जिल्लानि दुधनय आथिखालनि मासपारा गामियाव जोनोम जादोंमोन आरो बेनि उनाव नोंथाङा देरबाय लावबाय। मा समाव नोंथाङा गलाघाटआव फैनानै दिनैनि बे नयाजानाव रायजो जाफैखो आरो माला जुलि जादोंमोन नोंथांनि गथ' गथाया साबेसे बेखौ बुंनो थाखाय आं खावलायबाय। आच्चा आं बेयाव सफायनाया 1977 सनाव 1977 मायथाइयाव नोंथाङा गवालपारानिफ्राय गलाघाटनि बे धनस्रियाव फैदों आरो आं हाबा जानाया 25 बोसोर उनावसो हाबा जादों। माने
25 बोसोर बैसोआव नोंथांनि बैसोआ 25 बोसोरावनो हाबा जानाय समाव दा बेयो गलाघाटना गवालपारायाव उन्दैनिफ्राय देरनाय हालगै 25 बोसोरनि उनाव आंनि लोगोफोरा गथायानो हाबा जाजोबदो आंनो अरेनखिरि लास्ट सेंग्रानि भितराव दा बेगिदिनो जोंहा गथ' गथाय गैयामोन जे बेहाय आंहा माने खांनाय गथ' सासे लाबोदो प्रताप होननायखौ बेखौ गवालपारानिफ्राय लाबोदों नोंथाङा बेयावनो बे समावनो बे गवालपारायावनो खांदो माने उन्दैमोन आरो नारि खोरियाखैमोन बेयाव फैनानै खोरिफैदों बिनि उनाव आंहा निजस्व सासे गथ' जादों बिनि नामानो दैमालु बसुमतारी दा नोंथाङा दैमालु बसुमतारीजोंनो दं दा नोंथांखौ जोङो सासे बैसोगोरा आरो धनसिरि महकुमायाव बर' आफादफोरखौ दैदेननाय बा नोंथांमोनानो बर' आफादफोरखौ बे जायगायाव जोनोम जादोंमोन बर' समाजखौ एसे गोजौ थाखोआव लांनो थाखाय नोंथांमोना नाजाबोदों दिनैसिम नोंथाङा बबे बबे आफादजों थानानै खामानि मावखो आरो मा मा बिबान लाबोखो बेनि सायाव एसे फोरमायनो थाखाय नोंथांखौ आं खावलायबाय दा जोंनि बेयाव जोंहा जिगिदिमोन रायजो जाबोनाय खेथ्रआव जों सिसुपानि दैयां ओनसोलनिखौबो बुंजोलायनांगोन प्रथम एबसुनि संगठना अलप बाराद्राय फैदों खारन बे समाव बै माबाया सिलागां बसुमतारी बिसो क'क्राझारनिफ्राय फैदोंमोन नै तिलिहालाव मिटिं जानाय बिनिफ्राय जों धनतलायाव जाफैफिनदों बिनिफ्राय जोंनि नाम बर' जाफैदों बिसोरनो प्रथम उदजापित आरो 1982 मायथाइयाव गलाघाट जिल्ला एबसुआ जिथु दादों बेनो गिबिसिन जादों दानाय मोनजोबनाय बर' आफादा बिनि उनावखौ जोंनि साहित्य सभाफोरा जालांदों सिगां जों दंमोन एखेलगेनो गलाघाट डिस्ट्रिक्ट बिनि उनाव जोंनि नैबे धनसिरि जिल्ला बर' साहित्य सभाया दाजाबाय आচ্ছা नोंथाङा बबे बबे आफादाव थानानै खामानि मावखो मा मा बिबान लानानै बेनि सायाव बुंनो थाखाय आं खावलायबाय नोंथांखौ जों माने प्रथमे जोंनि संगठनफोरखौ नायदों जों बेयाव रायजो जानो नांगौब्ला जोंनि समाजखान्थिबो थानांगोन आरो बे समाजखान्थिखौ लोब्बा लाखिनानै जों गथाय एरियाफोरा लोगो जानानै मा जादों जों बर' राभा समाज संस्कार होननानै लादों बे समाव जोंनि बर'फोरजों थाफागोन होननायखाय राभाफोरखौबो लाफानाय जादों एखेलगे थागोन जेथिया एखेलगे समाजजों सोलिगोन जेथिया बिसोरखौबो बे समाज संस्काराव बर' राभा संस्काराव लानाय जादों गिबियावनो जादों माने जोंनि पुर्न दैमारि बिथाङानो आफादगिरिमोन आरो खुनित दैमारिया गाहाय नेहाथारि बे बर' राभा संस्काराव आंबो आफादगिरि हिसाबै मोनदों बेनिफ्राय जोंनि बे बर' साहित्य सभाफोराव आं बहुद समायावनो उपदेष्टा हिसाबै बर' थुनलाइ आफादाव बोसोनगिरि हिसाबै नोंथाङा दंमोन गलाघाटनि आरो बेबायदिनो एबसुफोरनियावबो आं दंमोन माने आफादगिरि नङाब्लाबो माने बोसोनगिरि हिसाबै मावबोदों आरो बे समाव अबयसे जोंहा ओरैमोन आरो आं खामानि खोथाखौ बुंनाय जादों दे बे समाव जोंहा एबसुआबो दैदेनदों आरो साहित्य सभायाबो दैदेननायाव जोंनाव नांगौ गोनांफोरा एरैथिं सफायनोसै एम इ स्कुलनि हाइ स्कुलनियाव उनाव प्रजेक्ट जादों माने बर' फरायसा आफादा दैदेननाय बा साहित्यआ दैदेननायनि उनाव जे जोंनि समाजाव सोलोंथाइ नङाब्लानो जेथिंबो जों दावगानो हाया बेनिखायनो सोलोंथाइनि थाखाय माने फरायसालि गायसननांगौ जादों आरो बेफोरखौबो नोंथांमोना माने दायथ' लानानै गायसननो गोनां जादोंमोन बेयाव प्रथमे आं धुपगुरि एम इ स्कुलनि आफादगिरि आरो बिनिफ्राय पानजानावबो एम इ स्कुलनि आफादगिरि जादों बिनि उनाव आं बे हाइ स्कुलनि धुपगुरि हाइ स्कुलनिबो नोंथाङा आफादगिरि जादों गायसनगिरि आफादगिरि आच्ছা नोंथाङा माने जोंनि गलाघाट जिल्लायाव बाथौ धोरोमारि गौथुमनिबो सासे गायसनगिरि माने सुबुं
गतिके बाथौ धोरोमारि गौथुमनिबो नोंथाङा माबाफोर बिबान लादोंमोन नामा गलाघाटआव बा मिरुआव बेनि सायाव नोंथाङा एसे फोरमायोब्ला मोजां जायो। बाथौ धोरोमनि आं एबाव आगोलाव आं बेयाव आफादगिरि जोंनि बे बाथौ गौथुमनि गलाघाट जिल्लानि आरो सेन्ट्रेल गौथुमनि आं CWC मोन। CWC जेब्लानोखि सेन्ट्रेल दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमा 1992 मायथाइयाव माने गायसनजादोंमोन गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव अब्लासोमोन नोंथाङा सासे मावफुं सोद्रोमा। मावफुं सोद्रोमा माने बे ट्राइबेल रेस्ट हाउसनि उनावसो एबेनिफोरा निर्बासित जानानै बेनिफ्राय नोंथांखौ दैथायहरबाय मिरुआव। बर'नि सासे समाज आरो थुनलाइ सिबियारि आरो 1985 मायथाइयाव बै समाव AGP सरकारनि दिनाव तामुलपुर समस्तिनिफ्राय MLA जानाय भबेन नार्जी बिथांजों नोंथाङा मोनसे सोमोन्दो दंमोन आरो बिथांजों थानानै नोंथाङा गुवाहाटी गोजौसिन बिजिरसालियाव हाबा मावदोंमोन होननानै जों मिथिनो मोनो। बोरै बिथांखौ लोगो मोनामोन आरो मा मावफायामोन बेनि सायाव नोंथाङा फोरमायनो थाखाय आं खावलायबाय। 1959 सनाव आं बिथांखौ खारखुलियाव लोगो मोनदों। गुवाहाटीनि खारखुलि उजान बाजार खारखुलियाव आरो बिदिनो थाफानानै बिथाङा पिटिसन राइटार हिसाबै खामानि मावोमोन। गतिके बिथांजों आं हेफाजाब होनानै थाफानो लागा गोलैदोंमोन आरो बिथाङा जोंनि बे बर' समाज संस्कृति आरो ओरैफोरखौ लिरगिरि मोनसे गोबां माने बिजाब लिरलांदों बिथाङा बर'नि हारिमुनि सायाव बिनि कारन बेखौ गवेषकबो होनजादों। दिनैसिम नोंथाङा बर' आफादफोरजों थानानै बर' आफादफोरनि बिबान लानानै जेसेबां खामानि मावलांबाय बे खामानि मावनायफोरनि गेजेराव नोंथांनि थाखाय मोनसे गोसोखांजाथाव बा मोनसे जारिमिनारि सान नोंथाङा बबेबाफोर दङमोन नामा? आंनि बे गेदेर जारिमिन सान गैया अबयसे किन्तु प्रत्येकता संगठनजों आं थानानै गावखौनो मोजां मोनदों। गोजोननाय मोनदों आरो नोंथाङा मोनफ्रोमबो आफादजों आरो सार नोंथाङा बे बर' समाजफोरजों बिबान लानानै खामानि मावनायनि बादैबो नोंथाङा प्रफुल्ल महन्तनि दिनाव जेरै आसामाव AGP गभर्नमेन्ट बै समाव सुरपथार समस्ति बा धनस्री महकुमायाव बिन'द गौलेया सासे MLA बा उननि समाव मन्त्रि हिसाबैबो दंमोन। बे समाव नोंथाङा धनस्री वेलफेयार बर्डनि ST वेलफेयार बर्डनि चेयारमेन जादोंमोन आरो बै चेयारमेन जानानै नोंथाङा माबाफोर खामानि मावनायनि बा मावनो हानायनि जारिमिन नोंथांनि गोसोआव दङ नामा? बे समाव आं बे ST बर्डनि चेयारमेन जादों आरो बे गिदिर हिताधारिफोरखौ जेखौ निर्बासन खालामनानै होनो हानायखौ आं खोब मोजां मोनदों। माने नोंथाङा माने ST मा बुङो बेखौ बेनिफिसारिफोरनाव गोबां माने नोंथाङा अनसुंथाइफोर होनो हादोंमोन बेनि थाखाय नोंथाङा बेखौ मावनानै गोजोननाय दङ। नोंथाङा गलाघाट जिल्लायाव 1977 मायथाइयाव गवालपारानिफ्राय फैनानै हादान सिफायनानै रायजो जाफैनायनिफ्राय गलाघाट जिल्लायाव बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बर' समाज संस्कार, बाथौ धोरोमारि गौथुम मोनफ्रोमबो आफाद दानायाव लोब्बा थानानै खामानि मावबोदों आरो नोंथाङा गोबां माने बेनि गाहाय बिबानखौबो लानानै खामानि मावबोदों। नोंथाङा बे समाव बै दिन माखासेयाव नोंथांमोना जाखिनि मावबोबाय बेनि मोन्दांथिजों नोंथाङा इयुन जोलैनि थाखाय मावनो थानायनि सायाव बा मावनो माबाफोर सुबुरुन होनो लुबैयो नामा? बिखौ होनोबो नांगोन आरो बिखौ मावलांबो नांगोन। जों जेखौ गायसनजेननायाव मावबोदों अनेक थाबोलांदों। दा जोंनि जौगाजानाय जोंनि इयुननि जोलैफोरा बेखौ मावनानै जोंनि रायजोफोरनो दिन्थिनो बै समाव माने रोंगौथि गोनां मानसिनिबो आंखालमोन, लेखा फरा गोरों मानसिनि आंखालमोन। नोंथांमोना जाय साबेसे दङ बिथांनि गेजेरजोंनो मावबोदोंमोन आरो जाय समावनोखि माने गुबुन जिल्लानिफ्राय आसामनिफ्राय फैनानै बेवहाय रायजो जाबोनो मोनसेल' जायगानि नङामोन। नोंथाङा बर' थुनलाइ आफादखौ लानानै गुबुन बर' आफादफोरजों बा फसंथानफोरजों लोब्बा थानानै खामानि मावबोदों। बेनि लोगोसे नोंथाङा बाथौ धोरोमारि गौथुमजों लोब्बा थानानै बा सासे बाथौ धोरोमारि सुबुं हिसाबै नोंथाङा खामानि मावबोदों। बेनि गेजेराव नोंथाङा बाथौ धोरोमारि गौथुमाव मा हाबा मावनो हाखो बा मा मावनायनि नोंथाङा गोसोखांनो लुबैयो
जोंहा माने जोंहा मोनसे बर'नि आसार खान्थि दिहुननायाव आं लिरगिरि हिसाबै आं दंमोन खारन जोंहा दाब दाब जायगानिफ्राय फैनाया मोनसे मिलिनाय गैयामोन गलाघाट जिल्लायाव गतिके बेखौ जों थुबुर खालामनानै बे आसार खान्थिजोंनो दाहालागै जों सोलिगासिनो दं। बे नोंथाङानो सुजुनाय नोंथाङानो माने लिरजेननाय आसार खान्थिमोन। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय धनस्री महकुमानि नामबर बियाबनि नयाजान गामियाव दिनै खरगेस्वर बसुमतारीनि न'आव फैनानै मानगोनां खरगेस्वर बसुमतारी बिथांजों गोबां बाथ्रा सावरायबाय। बिथांनि बैसोआ दिनैनि समाव 91 बैसो बारबाय आरो बे 91 बैसोआव बिथांनि देहाया गोबां लोरबां जाबाय आरो मैया दाखालिसो बिथाङा मोनसे जाब्रबथायनि गेजेरजों आथिं बायदोंमोन आरो बिथांनि माने बिखा बिख्लुआवबो एसे दुखु मोननानै दं होननानै जों मिथिनो मोन्दों। दा बिथाङा 1977 मायथाइयाव गवालपारा जिल्लानि दुधनय ओनसोलाव थानाय मासपारा गामिनिफ्राय फैनानै बे धनस्री हालामनि नयाजान गामियाव रायजो जाजेनदोंमोन आरो रायजो जाजेननायनिफ्रायनो बिथांमोना सासे गोरों सुबुं हिसाबै बिथांमोना गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफाद, गलाघाट जिल्ला बर' फरायसा आफाद आरो जों लोब्बा थानानै खामानि मावबोनाय लोगोसे गलाघाट जिल्लायाव जिहेतु 1967 आरो 77 मायथाइनिफ्राय फारियैनो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनानै आसाम नागालेण्ड सीमा ओनसोलाव रायजो जाबोदों आरो बे रायजो जाबोनायनि बर'फोरनि गेजेराव गोबाङानो गोबांजों मिलायलायनाय गैयामोन, आलादा आलादामोन। बिनि थाखायनो बिथांमोना बर' राभा समाज संस्कारमोननि मोनसे आफाद दानानै बर' राभाफोरनि गेजेराव मोनसे बिसिगिरि गायसननाय आरो खौसेथियै खामानि मावनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो बिथांमोना बर' राभा समाजाव हाबा हुखानि सायाव, थैनाय थांनायनि सायाव, समाज दैदेननायनि सायाव मोनसे आसारखान्थि, सोरां आसारखान्थि मुङै बिजाब लिरनानै बिथांमोना खामानि मावबोदोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो दिनैनि धनस्री जिल्लानि बा गलाघाटनि बर' समाज बिथांनि लोरबां देहानि थाखाय, बैसो जानाय देहानि थाखाय बिथाङा गोबां बाथ्राखौ बुंजोबनो हायाखिसै आरो जों मिजिंथिदों बिथांनि देहाया राफोद जाथों, गोग्गो जाफिनथों आरो उननि समाव गोबां बाथ्राखौ जोङो बिथांमोननिफ्राय मिथिनो गोनां, रोंनो गोनां दङ आरो मोनफा मोनफा आयदा लानानै उननि समाव जों बिथांजों रायज्लायगोन। दिनै आं बिथांखौ खनसेबाव जों बे मोगा-मोगि हाबाफारिखौ फोजोबनायनि सिगां बिथांखौ आं बरायनाय आरो खुलुमनाय जासिबाय आरो दिनैनि बे हाबाफारिखौ एसेनो थुंगे होनाय जाबाय।